दा जोङो नुनो मोनबाय बिटिआरआ ओरैबायदि खालामबाय बड'लेण्ड बिटिसि जों जा मोनदोंमोन हाग्रामा महिलारिनि बिएलटिआ चन्दन ब्रह्म खाम्फा बरगयारी हाग्रामा महिलारि मोनहा बिएलटिआ जे बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल सेल्फ गभार्निं मोनसे अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल आन्डार 6 शिड्युल जे सृष्टि खालामदोंमोन बेखौ थबस्रा दानख्लाब खालामजोबदों बे बिटिआर सुक्तिया। बेनिखायनो जोङो बुंनो नागिरो बिटिआर सुक्तिखौ बबे मेलेमजों खालामखो बबे थैनि स्पिरिटजों खालामखो बे सुक्तिखौ आंथ' बेनिखायनो होनो बिटिआर सुक्तिखौ सावनांगौ बर'फ्रा नाथाय नोंथांमोनहा भुल बुजिदों। दिनै आं गहपुर ओनसोलनि सनितपुर ओनसोलनि बर' रायजो राजाखौ खावलायगोन नोंथांमोनहा मोजाङै अध्ययन खालामनानै नाय बिटिआर सुक्तिखौ। दा बिटिआरआव नोंथांमोनहा हाबनो थांगासिनो दं। बे बिटिआरआ आगोलनि हाग्रामानि बिटिसि नंला रायजोफोर। हाग्रामानि बिटिसिया सनानि रायजो बिटिसिमोन। बाहायसो थाखा फैसा दङमोन, बेवहायसो हानि रैखाथि दंमोन, बेवहायसो गासिबो दंजोबोमोन। नाथाय बिटिआर सुक्ति खालामनाय लोगो लोगो हाग्रामानि बै सनानि रायजो बिटिसिखौ दानख्लाब दुमख्लाब आथिं खोमा गन्थं दानख्लाबजोब्बाय बिटिआर सुक्तिया। नंखाय नंब्ला नोंथांमोनहा बिटिसि सुक्ति बिटिआर सुक्ति थलायनानै नाय। दिनै प्रमद बर'नि बिटिआरनि दारै बिटिसिया जोबजोबखांबाय। एडमिनिस्ट्रेटिभ पावार जेबो गैला, फाइनान्सियेल पावार जेबो गैला, स्टेटास जेबो गैला। बे समावसो नोंथांमोनहा बिटिसिआव बा बिटिआरआव हाबफैनाया जोबोद दुखु गोनां बाथ्रा जाबाय। नोंसोर मा लुबैदोंमोन दा मा मोननो थाङो? नोंथांमोनहा मिथिया जानो हागौ दिनै नोंथांमोनहा आसामनि आन्दाराव गहपुर ओनसोलाव रायजो जादों बेनो साबसिनबावमोन। दिनै बिटिसिआव हाबनानै नायफैदो बिटिसिआव जेबोआनो गैला। बिटिसिआ दा बिटिआरआ जेनेरेल मोनसे अट'नमास काउन्सिल जाबाय। गोदो प्रेमसिं ब्रह्मजों सानसुमा ब्रह्मजों बिएससि जेरै खालामदों बेबादियाव फैफिनबाय। दा जिनिसा बिटिसिनि रसा मिलौदो बिदैया जोबखांजोबनानैसो नोंथांमोनहा बिटिसिआव हाबनाय जानोसै। नंखायनो नोंथांमोनहा आफसोस दाजा, नोंथांमोनहा उनाव बुजिगोन। बुजिनानै आंथ' सानदों दिपेन बर'मोन बादि लिडारखौ जोंखौ जामब्रु होबाय होननानै नोंथांमोनहा हासिब लावथि लानानै होसोआबानो जाबाय। मानो बे जिनिसा नोंथांमोनहा उनाव ओरैबायदि फस्थायगोन माथो बिटिसिआव फैबाय जोङो जेबो मोना। नोंसांमोननि डिस्ट्रिक्ट हेडक्वार्टारा बिश्वनाथमोन। दा गासिबो खामानिखौ हा हुनि खामानिखौ उदालगुरियाव नोंथांमोनहा मावफैदो, थांलाय फैलाय खालामदो, थाखा बुरजा गारदो, हटेलाव थाफैदो। आरो दहाय बुंनाय बादि क्रिमिनेल केस मार्डार केस जायोबा बिराद हेरेसमेन्ट मोनगोन। दा बेनिखायनो आं बुंदों जे दिपेन बर' बिथाङा बेफोरबादिखौ गोथौयै साननानै नायदोंना नायाखै? कन्टिगिउवास नंगौना नङा? खुब सम्भब कन्टिगिउवास नङा। जुदि कन्टिगिउवास नङालासिनो ओरैनो थख्ला गामिखौ जुदि बिथाङा सोदेर होबायबा बेखौ आं बुंगोन इयुनाव बर' रायजो मोननायनि बे एंटि जाहैबाय, बर' रायजो राजानि बे एंटि जाहैबाय, एंटि बर' एक्टिभिटिसआव बियो गोलैनोसै। दा आंनि सिन्था धाराया बेखौसो बुङो। दिपेन बर' बिथांमोनहा गोबां समाव जोबोद गोरोन्थि मावबोबाय। दिनै दिपेन बर' बिथांनि दैदेननायाव जाय एबसु दङ बे एबसुखौ बिराद खमजोर खालामबाय। दिनैसिमबो बिथांमोनहा गुबुन हारिनि सायाव जेबो खोथा बुंनो हाया। गोदो उपेन्द्रनाथ ब्रह्म, सानसुमा खुंगुर बसुमतारी, जोंहा रबिराम ब्रह्म बिथांमोन, खरेन बसुमतारी मोनहा जेरै गारलाबाथा बसुमतारीनि दिनाव एबसुआ जे सक्ति दंमोन, जे बोलो दंमोन, खेबसे आवाज होबानो आसाम गभर्नमेन्टआ लोलो मावोमोन। दिनैनि दिनाव जोंना दिपेन बर' एबसुआ प्रमद बर'निफ्रायनो बे जिनिसा जाबोदों। बिथांमोनहा गभर्नमेन्ट पलिया प्र गभर्नमेन्ट आरो दा बुंनो थाङोब्ला प्र बिजेपि प्र गेरुवा दल बिथांमोनहा बिसोरजों गोरोबनानै बिथांमोननि साननाय हनायजोंसो दिनै एबसुखौ दैदेनगासिनो दं। एबसुआ खामानि मावगासिनो दं। गेरुवा दलनि दैदेनगिरिफ्रा जेरै सानो बे मथेसो बिथांमोनहा खामानि मावगासिनो दङ। दिनै अमित शाह मोननि कमान्डजों, हिमन्त बिश्व शर्मानि कमान्डजोंसो दिनैनि एबसुआ सोलियो। बिथांमोनहा निजस्व जाजमेन्टजों
मालाबाबो खामानि मावाखै रायजोफोर मावाखै दा दिनैहाय बिथांमोनहा प्रमद बर' आरो दिपेन बर' बिटिसिनि जों मोनखानाय बिराद मोजां मोजां प्रभिजनफोर दंमोन पावार एन्ड फांसन दंमोन बेफोरखौ दिनै दानस'जोबनानै सना हिरा मुक्ताफोरखौ गारनानै बिथांमोनहा हांगा सेहा लहाखौ बुथुमदों दिनै उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुर्तिखौ दिल्ली बादियाव फसंनानै जाबोफ्रामाबो महराबो उपेन्द्र नङा बे फसंनानै दोननायाव बेसेबां बे मोनसे फिसा लामा कैलास कल'नियाव बड'लेण्ड गेस्ट हाउसनि खाथियाव बेखौ बर'फा उपेन्द्र ब्रह्मनि नामै दोननाय बे बेसे गिदिर खामानि बेहा बेसेबां इम्पर्टेन्स दं बेनिफ्राय देरसिन इम्पर्टेन्सआ बिटिसिनि जे बिटिसि सुक्ति हाग्रामा महिलारिमोन बिएलटिफोर बानायनाय बे सुक्तिनि दफाफोरखौ रैखा खालामनाया देरसिन गिदिर खामानि बिथांमोनहा बिटिआर बुंनांगौमोन जे बिटिसि बिएलटिनि सुक्तिनि एथ' नम्बर दफाया मोजां बेखौ दोननांगौ नाथाय दिनै बिथांमोनहा साननो हायाखै आरो बिथांमोनहा बिदिखौ मालाबाबो सानफेरानो होनदां खुनु सेमिनार टाइपनि जिरायनाय बिथांमोनाव हयथ' गैया खुनु डिबेट होननाय मालाबाबो हयथ' जाफेराखै आरो बिथांमोननाव बारा मेलेम गोनां मानसिबो दंना गैया सन्देह जाबाय दा बे हिसाबै दिनै एबसुनि एक्टिभिटिसखौ नुयोबा जों दुखु मोनो दिनै मानो दुलाराय बर' फरायसा आफादनि गासिबो एक्टिभिटिस गासिबो प्लेन पलिसिया मानो गेरुवा दलनि गाइडेन्स मथे जायो इन्डिपेन्डेन्टलि मानो जाया थांनाय दतमायाव जानाय सेन्ट्रेल एबसुनि कनफारेन्सआव मानो गासिबो बिजेपिनि पलिटिकेल लिडार मन्त्रि मुलाया दामा फैनानै जायगा लाजोबफैया बेनिफ्राय मा फोरमायो रायजोफोर बेनिफ्राय मा फोरमायो दिनै दिपेन बर' बिथाङा इलेक्शननि बिनि उननिफ्राय प्रेसिडेन्ट बायनांगौमोन नाथाय बिथांनि जायगायाव खोरोमदाव औवारिया सेलेक्ट जाखाबाय होननानै जोङो खोनादोंमोन मा जाहोननि थाखाय खोरोमदाव औवारिया प्रेसिडेन्ट मोनदिया रायजोफोर जाहोना मा दंमोन खोरोमदाव औवारिया भाइस प्रेसिडेन्टमोन बेसेबा गोबाव बेहा फिटनेस गैयामोन नामा बेखौथ' सालायनो निश्चय हागौमोन नाथाय बिथांखौ मानो होदिया जों खोनानायाव खोरोमदाव औवारिनि धोरोमा निश्चय ख्रिस्टान बादि जों खोनादों नंखायनो खोरोमदाव औवारिखौ गेरुवा दलनि मानसिफ्रा ख्रिस्टान मानसि एबसुनि प्रेसिडेन्ट जायोबा उसुबिदा जानो हागौ होननानै बिथांमोनहा बेखौ आनज्राय होदों दा खिन्थु बर'नि जारिमिनाव बेबादि गुबुन हारिनि मोनसे गेरुवा राजनितिक हान्जानि दिनाव बिसोरनि दैदेननाय मथे थांनाया बे बर'नि थाखाय जोबोद लाजिनाव आरो दुखु मोनथाव जादों आरो दिनै बर'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि आदर्श नीतिजों जों सोलिगासिनो दं होनदों खबरदार नोंथांमोनहा उपेन्द्रनाथ ब्रह्म बर'फानि आदर्श नीति जेबो मिथिया जिबनाव नुफेराखैबो होनदां बे समाव हयथ' नोंसोरो उन्दै मार्बल गेलेलाबायग्रामोन दा नंखायनो नामखौल' खोनादों उपेन्द्रनाथ ब्रह्म नोंसोर मिथिया जेबो बिनि थिंकिंआ मामोन आइडियलजिया मामोन फिलसफिया मामोन जोंनावसो जों एखेलगे एखे बिसिनायावनो गोदो उन्दुबोनानै फैनाय गेलेबोनाय स्कुल फरायनाय जोबनायाव आप टु इउनिभार्सिटि फरायगासिनो जों एखेलगे थाग्रा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सोमोन्दै जों बादिया जेसेबां मिथिगौ नोंसोरनि दुलाराय बर' फरायसा आफादनि रावबो दैदेनगिरिया निश्चय बेसे मिथिया जायनि फलाव सायावनो नामावल' उपेन्द्रनाथ ब्रह्मनि आदर्श नीति होनो जेबो मिथिया आदर्श नीति गोनांब्ला नोंसोरनि बे एमअएसआव दाखालि बिटिआर एग्रिमेन्टनि बे एमअएसआव फाइनाल एन्ड कम्प्रिहेन्सिभ सल्युशन वाइल किपिं टेरिटरियेल इन्टिग्रिटि अफ आसाम जे आसामनि टेरिटरियेल इन्टिग्रिटि मेपखौ सोलायालासिनो बेनो जोबथा आरो गासै सल्युशन जाखो बेवहाय बोरै सहैनो हायो बे उपेन्द्रनाथ ब्रह्मनि आदर्श नीतिनि एगेन्स्ट जादोंना जाया उपेन्द्रनाथ ब्रह्मआथ' सेपारेट स्टेटसो थैनायनि आगोलबो बे बम्बे टाटा मेमरियेल हस्पिटालाव बुंलांखादों जे आं थैनो हागौ नोंसोर सिगाङाव दा बर'लेण्ड मोनाब्लाबो काउन्सिलखौनो ला काउन्सिलाव मर पावार बिनानै ला बेजों जिरायथ' धोन बोलो गेदारिं खालाम उनाव जोबनायाव आरो सोमावफिनबाव सोमावसारखांनानै बिदिनो सोमावसारलाय जिरायलाय जोबथारनायाव आल्टिमेट गला सेपारेट स्टेटसो होनलांदों
उपेन्द्रनाथनि आदर्श नीतियाथ' बेसो ओमफ्राय मोनसे जाय साइडआव नायदो उपेन्द्रनाथ ब्रह्मनि आदर्श नीतिया मा सुप्रिम सेक्रिफाइस गावनि व्यक्तिगत स्वार्थनि थाखाय एबसुआव थानानै जेबो खामानि मावनो मोना स्वार्थखौ टेग खालामनो बेसोमोन जायनि फलाव बियो इनकाम टेक्स इन्सपेक्टर साख्रिखौ गारनानै दुलाराय बर'फोरनि रायजो बिनाय प्रग्रामाव बारसोमदों बे समाव एबसुनि प्रेसिडेन्ट जानाय समाव बियो दिल्लीयाव मुम्बाइआव थानाय समाव न'खरनि रावबो बिदा फंबाय साथाम थैदों बिमा थैदों बे मिथियाखै नुफैयाखै सारदाव खेबसेबो थांनो मोनाखै सेक्रिफाइस खालामदों इनकाम टेक्स इन्सपेक्टर साख्रिखौ गारदों दा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि आदर्श आरो नीति होननानै बुङोबा सुप्रिम सेक्रिफाइस गावनि गासिबो स्वार्थखौ टेग खालामनानै रायजोनि थाखाय खामानि मावनाय बर' रायजोनि बिमानि गाबनाय नुयोबा गाबफानाय बिमा बर'फ्रा मोदै फुगारोबा फुगारफानाय बेसोमोन दिनै जों नुदों एबसुनिफ्राय प्रमद बर' दैदेननाय बे बिटिसि सरकारा दिनै फरेस्ट ओनसोलाव खालि बर' बिमाफोरखौल' होनानै मोदै गाबहोयो दिनैनि दिनाव हाग्रा ओनसोलाव गिदिंनानै नाय नोंथांमोनहा लुंसोनि साहा ओनसोलखौ नाय हनै कसुगाव नाय हनै गसाइगाव सयतपुरथिंजाय नाय आदिबासि सावथालफ्रा हिसाब गैयै हाग्रा सिफायनानै दं नाथाय बिथांमोनखौ दिनै मानो होआखै खालि बे बर'फोर सरलपारायाव हनै सान्तिपुराव माखासे एलेकायाव हनै माबा बाजार ना आयना बाजार बाहायल' मानो बर'फोरखौ होखो बर'फोरखौल' होनांगौ नामा आदर्श नीतिया UPPL ना बेसो जाबाय नामा बर'खौ होनाय बर'खौ गाबहोनाय बिदियावसो बिसोर गोजोननाय दं गतिके बिथांमोनहा प्रमद बर' दैदेननाय UPPL आरो जोंहा दिपेन बर' बिथां दैदेननाय बिथांमोननि एक्टिभिटिसा माने कमप्लिट सन्देहजनक आरो एंटि बड' मडेलावसो गोलैनायखौ जों नुनो मोनो बेफोरखौ नुनानै जेरै जों दुखु खालामो जोंनि दिनाव जोंबो एबसु मावबोनाय जोंबो मिथिगौ आंखौ गोबाङानो बुङो खियावबो गैया हासुदैयावबो गैया मैया दाख्लैसो बोरै धुमकेतु बायदि नुजाफैदों बे अमर सिंह ब्रह्मआ गारलाबाथा बसुमतारी थैयामोनबा बेबो बुंगौमोन हनै रौतानि बिथां रबिराम ब्रह्मनाव सोंनाय हरेन बिथाङा थैबाय बालिराम बर' बिथां थैबाय बिथांमोनजों जों एखेलगे समान समान मावबोनाय मानसि जों मानो एबसु मावबोआखै जोंना पियर एबसु जाथि गाबला गाबफायो जाथि मिनिबा जोङो मिनियो जोंना बेसो नोंसोरबादि मानिटारि गेम खालामनानै जाथिखौ ब्लेकमेल खालामनाय जोंनाव बेबादि स्पिरिट गैया जों बिदिखौ मुगैयो दिनैथ' जों नुयो नोंथांमोननि गोबां गेमानो मानिटारि गेम नोंथांमोनाव दं दिनै बड'लेण्डआव डेभेलपमेन्टनि जेबो मावनो हायाखै खिन्थु दिल्ली बादियाव नोंसोरो फेस्टिभेल खुंहैयो मुम्बाइ बादियाव फेस्टिभेल खुंहैयो मा मोनदों दिल्ली बादियाव नरेन्द्र मदिखौ नोंथांमोनहा चिफ गेस्ट हिसाबै लेंहरबाय अमित शाहमोनखौ लेंहरबाय बिथांमोननिफ्राय मा लाबोनो हादोंसोलाय नोंसोरथ' जेबो लाबोनो हायाखै दिनै सेन्ट्रेल गभर्नमेन्टआव BJP स्टेट गभर्नमेन्टआव BJP आसामाव आरो नोंसिनि BTC BTRआव UPPL गभर्नमेन्ट मोनथाम इन्जिनजों सालायनायाव दिनैसिमबो दिनै मानो बर'नि जेंनाखौ सुस्रांनो हायाखै NDFB समस्या मानो सुस्रांनो हायाखै NDFBनि रिहेबिलिटेसन मानो होनो हायाखै लासिंसिं जोङो दुखु मोनो जे नरेन्द्र मदिया दिल्लीयाव फेस्टिभेलाव लेक्साराव होबाय बोले गोबां बर' सेंग्राफोरखौ NDFBफोरखौ साख्रि होबाय होननानै डिक्लेयार होबाय बेफोरखौ खोनानानै नोंसोर मा गोजोनदों साख्रि मोनदों नामा NDFBआ एग्जाम्पल दिन्थिनो हागोन दिन्थिनायसै जे NDFBआ सारेन्डार जानानै उमुक साख्रि मोनदों साख्रि मोनसेबो होनो हायाखै हाग्रामा महिलारा जेरै होदोंमोन हाग्रामा महिलाराथ' हिउज नाम्बार बर' सेंग्रा जायफोरनि सार्टिफिकेट एसआ मिलिदों बे गासिबो रेजिमेन्टफ्राव बर्डार सिकिउरिटि फर्सआव CRPआव हाबजोबदों नोंसोरथ' बिदि सोनो हायाखै कम्पेयार खालामनानै नाय स्टाडि खालामनानै नाय नोंथांमोना लामसाम जानला मोनलाजों हारिखौ दैदेननो दासान बेबादियाव हारिहा जोबोद खहा जायो दिनै नोंथांमोनहा बर' सेंग्रा सिख्लाफोरखौ ओरैबादि मिसलिड खालामबाय ओरैबादि जाम्बा खालामबाय BTCनि मोनखानाय पावार एन्ड फांसनखौ धंस खालामनो हानायखाय चिफ मिनिस्टार जोंहा हिमन्त बिश्व शर्माया जाहाथे बेनि फारसे रायजो राजा बर' रायजोआ बावगोमायो बिनि थाखाय बिथाङा बर' समाजाव बर' सेंग्रा सिख्लाफोरखौ दा
खालि रंजानाय बाजानायाव गफबहोनो रंजानाय बाजानाय गेलेनाय खारनाय बारनायाव एंगेज लाखिनो मोनसेनि उनाव मोनसे प्रग्राम लागासिनो दं किन्तु सिङाव रहस्यआ बैसो जे बिटिसि बड'लेण्ड बे सेन्टिमेन्टखौ जाहाथे बावलाङो बेसो दिनै नोंथांमोनहा लाजिया फांजिया मा हा लाजिया फांजिया मा खुङो बड'लेण्ड मा होनो 6 शेड्युल लिग ना माबा खुङाखै होमबा 6 शेड्युल लिग 6 शेड्युला टटेलि नोङो बुंनो थांब्ला 99%आनो जोब्बाय दासो नोङो 6 शेड्युल प्रिमियार लिग खालामबाय बेबादि लिग खालामनानै नोंनि बै पावारा जेबो गैलाबा माबा लाब जायो नामा माबा लाब जायो नामा दिनै बिटिसिनि गासिबो दफाफोरखौ नोंसोरो मोजां मोजां प्रभिजनफोरखौ खोमोरजोब्बाय बे बर'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुर्ति फसंनानै दोनब्ला बेजों बिटिसिया माबा बेनिफिट जागोन नामा बेनिफिट जागोन नामा दा बेफोरबायदिखौसो जोङो साननांगौ दा नंखायनो आङो दानि इनक्लुसन लेटेस्ट जानायनि सायाव एसे अध्ययन खालामनानै नायदों आरो आंनि नुनायाव प्रेक्टिकेलाव जेलानाखि एडमिनिस्ट्रेशननि खामानिखौ मावगोन गहपुर ओनसोल सनितपुर आरो बिश्वनाथनि मानसिफ्रा गोबां खहा जानो हागौ ओमफ्राय दा जिहेतुके उदालगुरि डिस्ट्रिक्टआव हाबबाय समस्ति हिसाबै हरिसिङाव हाबबाय 19टा गामि बागानपारायाव 4टा गयबारियाव 6टा 34 कालेंदुवाराव मोनसे रौतायाव 19टा गामि हाबदों 36 धोनस्रियाव 29टा गामि हाबदों 5 नन एसटि 5 सेरफाङाव 2 हाबदों मोदैबारियाव मोनसे हाबदों बे गामिफ्रा फैगोन समाव बिटिसिनिफ्राय डेभेलपमेन्टेल स्किम खामानि गासिबो जाजोबनांगौ किन्तु बिसिनि ब्लक अफिसार बिसिनि सार्कोल अफिसार गासिबो किन्तु सोलायजोबसै बेसेबां प्रेक्टिकेलि खस्थ' मोनदों दा बेफोर गोबां बाथ्रा दं नंखायनो हायोब्ला दिपेन बर' बिथाङा सेन्ट्रेल गभर्नमेन्टजों बिराद लोगो स्टेट गभर्नमेन्टजों बिराद लोगो प्रमद बर' बिथांजों बिराद लोगो नोंथांमोनहा मानो कन्टिगिउवास लानो हायाखै गामिखौ आरो मोनसे पइन्टखौ आं बुंबावगोन मेजरिटिया मा मिन खालामो व्हाट इज द मिनिं अफ मेजरिटि मेजरिटि डाज नट मिन अनलि 80% 51% जेसेबां बारा भिलेज बेनो ट्राइबेल मेजरिटि 80% बाल' बे मेजरिटि हेमन्त बिश्व शर्माया होनो गोसो गैया बे होनना होबाय 80% थानायखौल' दाजाबनो हागोन बेनो फाइनाल जाबाय अब हेमन्त खिथिबाथाय जाबाय नामा उइस हेमन्त इन दिस केस नोंबोथ' एसे बिना लानांगोन दाबि खालामनो हानाय सर्ट साहस थानांगोन बले सार मेजरिटिनि मिनिङा 80% नङा बिसिहा जेबो पावार गैला दिनै गुबुन हारिफ्रा मिथिजोब्बाय नंखायनो बर' होनबा दिनै बिसोरो आसि बिमा फिसायो जेरावखि जाया लामा सामा हाथाय बाजार बर' जाति बेबादि बुङो मानो थाखाय बिटिआर एग्रिमेन्टनि थाखाय बिटिसि जेलामोन बर' हय सरकार खायसे दै बिथांमोनहा पावार दंसै दा गोहो दंसै गावखौनो गाव बेरनो हानाय गोहो मोनदोंमोन बे जिनिसा फिलिंआ हारसाफोरनाव दंमोन बिटिआर जानाय लोगो लोगो बर'आ दा दाउसामारि जाबाय जेरावनो बेहायनो थख्लाय जानो हायो दाबादियाव जुदि मोनसे कमिउनेल क्लेसिं जायोबा बाहाय दिपेन बर'आबो हेल्लेबबो रैखाथि होनो हाया प्रमद बर'आबो हाया गाबख्लु होजोबगोन आरो आं नैबेखौ होनगोन दिपेन बर' बिमाफोरखौ बर' हारिखौ होस्रांबाय थानायाव बिथांमोननि गाबख्लु गासिखौ जों सयज' हाया गुबुन हारिया दिनै दासिमबो हाग्रा सिफायनानै दं बेबादिनो बर'आबो थाथों मोनोबा मोनो मोनाबा मोना उननि बाथ्रा किन्तु बर' बिमाफोरखौ ससे लाग्लुं सुग्लुं जोङो बेबायदि ओंखायनो प्रमद बर'आ बे बिटिसि ओनसोलाव हाग्रा ओनसोलनिफ्राय जा कासानिफ्राय जा बर'फोरखौ होखारनो मोना खारन बर'हा बेवहाय थानायनि माने बार्थ राइट जोनोमनि मोन्थाय दङ जोंनि अधिकार बि दा नोंथांमोनहा बे जिनिसखौ गारनानै गुबुन हारिखौबा होआ बर'खौल' होयो बर'नि मान सन्मानखौ नोंथांमोनहा जागासिनो दा बाराखौ बुंला दिपेन बर' बिथाङा सैथोजों बर'फोरनि आदर्श नीतिजों दैदेननोब्ला आदर्श नीति बर'फोरनि खोथा बुङोब्ला नोंथांमोनहा साननो हायाखै फै
जोंनि खाथियाव रायलायफै will tell about the ideology and principles of उपेन्द्रनाथ ब्रह्म मामोन बिथाङा दिनै नोंथांमोनहाथ' बर'फोरनि मुर्तिखौ पलिटिकेल पार्टिनि मिटिङाव फज'नानै भट बिनायनि मोनसे बाजारसो खुलिबाय बेसेबां दुखुनांथाव बाहाय नोंस्रा मानो बुंदिया दिनै नोंसोरो दाखालि सासे जे समाव नोंथांमोनहा दिल्लीयाव बर'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुर्ति गायसनदों बिनि नामै लामा दोनदों बे समाव सासे सोरबा देखा टाइटेलनि पाठशालानि मानसिया बर'फा उपेन्द्रनाथफोरखौ गाज्रि गाज्रि रायदों गुन्दा गुन्दा होनदों मानो फंसेबो रायनो हादिया दिपेन बर'आ रायोब्ला नोंहा माबा खहा जायोमोन नामा एटलिस्ट प्रतिबादखौ होनांगौमोन ना गुबुन गुबुनफ्रा होबाय नों मानो होदिया बेनिफ्राय नोंनि मा प्रमाण जादों you are one of the most coward absolute president होननानै बे जिनिसा प्रुभ जादों नोङो बे मानसिखौ बुनाय सोनाया आलदा खोथा एटलिस्ट नों काउन्टार होनांगौमोन बा एफआइआर होनांगौमोन नोंथ' हायाखिसै बेबादि बेसेबां नोङो बर' जाथिखौ हगारसारदों दा बेखिनिखौनो बुंनानै आं आंनि बुंनायखौ फोजोबबाय। थेंक इउ सार।